खुलुमबाय दिनै जोंनि एक्सननि शुट जागासिनो दङ बेयावनो लास्ट एक्सन ओमफ्राय दा सोलिगासिनो दङ बिरुंनि बाहायदोंमोन माबायदि जायो नायनोसै फार्स्ट टाइम ट्राइ खालामदो ओमफ्राय फुजा खनसे बुंना होदो फंबाय बेखौ ला माइकखौ आंनि माइकआ बेनो नमस्ते सबको नमस्ते मेरे दोस्त सो दिनै जोंना एक्सननि सिन जागासिनो बिथिं सोलिगासिनो ओमफ्राय एकदम गासिबो प्रेक्टिसजों सोलिगासिनो आरोना ओमफ्राय नैथिं बिथां केमेरामेना दङ Rolling camera action bodo Udah makan lagi deh. Joबोद खिनो खादों नै खिनो मोनाखै एसे माबा जागासिनो मानसिबो हामलांबाय नै खिनो खादों नै बुंनो लानो हायाखै दाबो खिनो खादों दा नै जोंहा ना बिरनायदों बिरनो प्रेक्टिस खालामबायदों जोंहा Roket nama debra. गायनांगोन दा बनाय लायसा गासिबो नाय जासिगोन हाबा जाबाय नै फुजाया सुद दं दिनै नैयाव जोंनिया सुदा मन्दिराव शिव मंदिर वाव एथ' साइज मन्दिर वाव ओमफ्राय नैयाव सिन्दुर लागासिनो दङ